जों दिनैनि बे गोजोन फुंबिलिखौ मोननानै गोथां जिबन मोननानै जोङो दिनै मोखां नुलायनो हाबाय। बिनि थाखाय इसोरखौ हामबायहोदों आरो नैथियाव दिनैनि बे लायबाय आरो बिनि उनावहाय गासै मावनांगौ हाबाफारिखौ जोंनिनो वुमेन्स कमिटिनि मानगोनां फालकनि मादैनो आं गासैखौ हगारनो होनाय जाबाय। बे समाव आमाय जागायनाय आर'जखौ आर'ज खालामनि जों बयबो नायगोन सोरगोनि मान आरो सोरमानजों बुंफबनाय सोरजिगिरि इसोर आफा प्रभु गानोनोब्ला जि दैनि प्रग्राम दैनि सफायखौ लानाय गासै मददफोराव थांगोन आलासिफोर बेबायदिनो गासैबो थानो हागोन आफा बेखौनो दानोनि बे प्रग्रामखौ नोंनो गथायनानै आरो जोंनि गोसो मोदोम गासैबो गथायनानै जोंनि सासेल' बासायग्रा प्रभु जिसुखौ जों बियो गिबिसिनथाराव जोंनि सोरजिगिरि आफा इसोरखौनो हामबायहोदों मानोना इसोरा जोंनो देग्लायनि नैबे 2024 मायथाइनि बिमानि सान दिनै 13 थारिख बे दिनखौ जोङो गोबारै रंजानानै जोंनि इसोरनि नामैनि सानफोरखौ दिखांदोनि होननानै बुंदों। बियो गावनि रायतफोरखौहाय लानानै बे बाथ्राखौहाय बियो बुंदोंमोन। जेब्ला देरहानायखौ मोनदों
बियो गेदेरनायखौ जोंनि जिबनफ्राव जों अननो आवथायो आदोर खालामो गोमासि माबा महायबा सोरबा लांनोसै नामा बेबायदि जों अनो थिग बेबायदिनो नोंसोरबो बेबायदि अनजाथावथाव गोमागोन माबा जासिगोन बेखौ जोंनि जिबनाव जेन मानो साननानै आवथायजाथावथाव जेन फिसाफोर जायो आं बेखौ गुरै खावलायनाय जाबाय हामबाय फिसाफोरखौ नों जोंनो होबाय बे फिसाफ्रा जेब्लायबो बिमा बिफानि बोसोन मानिनायजों जिउ खांनो हाथोंसै सोलोंनो हानाय जाफुनाय समावनो दिनै बे फिसाफ्रा सोलोंलांनो हाथोंसै उराय होनायनि सिगां गांसे आर'नाइजों होनानै जोङो मान बावग्रोगोन बिनि उनाव फिरफिलाखौहाय जोङो आइनिफ्राय बोख्लायनाय जागोन ओमफ्राय जेब्ला बोख्लायो बयबो जोङो आखाइ खबनानै होगोन आं बेखौ खावलायबाय ओरै सोरबाफोर माबा बुंनाय नामा उरायहोनायनि थाखाय आइनिसिम गोजोननाय थाबाय दानो जों बे समाव बे फारिलाइखौ गाहामै मावफुंनो हानायनि थाखाय इसोरखौ हामबायहोनाय आरज गसंनाय लानि जोंनि सेक्रेटारिनिफ्राय आरज खालामनाय नों जोंनि गोथां बेजों लोगोसे जों दिनै गोसोखांदों आफा दिनै जोङो संसाराव जेसेबांनाखि नोंनि थैजों बायजानाय फिसाफ्रा प्रभु इसोर दिनै बिमानि अननायखौ गोसोखांनानै दिनैनि दिनाव बेबायदि फारिलाइफोरखौ दिनै पालन खालामदों आफा नोङो मोनफ्रोमबो बेबायदि पालन खालामनाय व्यक्तिफोरनि जिबनाव नोंनि गेदेर आशीर्बादखौ होदो प्रभु आरो बेबायदिनो संसाराव जेसे गोबाव गोथाङै थागोन आफा एसे गोबाव बेबायदि बिमाफोर दिनै जोंनि बिमाफ्रा जोंखौ बेसेबां खस्थ' लानानै जोंखौ गोबां दुखु दाहा
गाबनाय दसेबा मिनिनाय आंखौ लाना सिमां सुजुबाय आलो आलो अनसियनसि दसेबा गाबनाय दसेबा मिनिनाय आंखौ लाना सिमां सुजुबाय राखा राखा खालामना